नबस्तियाव बाक्सा जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि सावरायमेलजों लोगोसे सात्र बिसारनि जथुमा बाक्सा जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादा नबस्तियाव थानाय बाक्सा जिल्ला गुरुदेव कालीचरण ब्रह्म सेवा आश्रमाव सानसेनि हाबाफारिजों आफादनि सावरायमेलजों लोगोसे सात्र बिसारनि जथुमा खुंफुंदों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बाक्सा जिल्ला ब्रह्म धोरोम फोसावदिं आफादनि गाहाय धोरोम फोसावगिरि सानसुमै ब्रह्मआ बाहागो लानानै ब्रह्म धोरोम फोसावनाय आरो फेहेरनायनि सोमोन्दै पुर'हितफोरनि सिगाङाव बुंथिनायजों लोगोसे ओम जयग मानो खालामनांगौ बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होलाङो। जोंनि बे उद्देश्यआ जाहैबाय दुलाराय बाक्सा ब्रह्म धर्म आफादनि फोसावगिरिफोरनि मोनसे आलासना। बे आलासनायाव जोङो जगखौ मानो होनांगौ आरो जगजों लोगोसे जोंहा सम्पर्कआ माबोरै जानांगौ आरो जोङो सम्पर्कखौ लाखिदोंब्ला माबोरै लाखिदों बेखौ जों सावरायनाय जादों। ओमफ्राय बे जग कर्मखौ मावोब्ला खथि दं ना बे जग कर्मखौ मावोब्ला जोंहा लाभबान दं बेखौ जों सावरायनाय जादों। ओमफ्राय लोगोसे जोंनि बक्त्रफ्रा बे जगनि सोमोन्दै गोबाङानो बा सोंथि लाखिदों बा बुजिलायनो थाखाय नाजादों। बाव होयोब्ला मा जायो आरो होआब्ला मा जायो बेखौ लानानै सावरायनायाव माखासेया बाव सोंथि लाखिनायाव आं बेखौनो बुंदों जे आं निजा हिसाबै बुंनो थाङाखै, आंहा बुंनांगौ गोनां गैया। दा जोंनि बुंनो लानाय गुबै थांखियानो जाहैबाय जे अबतारफ्रा उजिनानै बे मुलुगाव जोंखौ मा मा दायथ' होफैदों आरो मा मा मावलांनो होदों बेखौ जों सास्त्रखौ बिथा खालामनानै सावरायनाय जादों। दा बे सावरायनायाव जोङो शिब नारायण परमहंस आफानि बोसोन बादियै बे बुंलांदों मा शास्त्रआव ईश्वरेर भितरते शीत सुधीर निमित्ते शास्त्रे जगाहुतिर बिदि बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों। दा जगखौ होयोबा हसाखै ईश्वरा मोजां मोनो नामा बा जग खामानिखौ मावोब्ला हसाखै ईश्वरा गोजोनो नामा बे मोनसे जोंनाव मोनसे प्रश्न फैदों। ओमफ्राय बाव मा होनदों जगखौ होयोबा शीत सुधि माने अन्तर गोथार जायो होननानै बाव शास्त्रआव जों मोनदों। बा बे अन्तर माब्रै गोथार जागोन जों बेखौ जों बारे बारे सावरायबोदों आरो सावरायलांबाय थागोन। माने बे जोंनि बे उद्देश्यआनो बेनो। दा जोङो मिथिनो मोनदों जे जगनि गेजेरजों गथै बायुआ हुदन जायो बेखौ मोनसे मिथिनो मोनबाय। आरो लोगोसे जगआव जे जों प्रसाद होयो हुदन खालामो, उखुन्दै हुदन खालामोब्ला बे उखुन्दैया मा जायो जोमै जायो, जोमै जायोब्ला अखा जायो। जोङो बे जगनि दारै अखाखौबो हुदन खालामनाय बायदि जायो बा खालामनानै लिरदों बहाय। आरो लोगोसे बाव सुगुन्धि होनाया बायुनि रुग बियादिखौ फोजोबस्रांहोयो। बिनि थाखाय जगखौ होनाय जादों बेखौ जोङो आल'सना खालामदों। दा होमबा जों ओमफ्राय बाहाय बुंदों मा शिब नारायण परमहंस आफाया बुंबावदों जे सुगन्ध सुमिष्ट पदार्थ दिया पदार्थ अग्नित हुम करितेशन अकरायतेशन। बेयाव जे जोङो गोदै आरो मोदोम फुनाय मुवा होनानै जग होदों। बेजों माने बिघ्न नाश जायो। बिघ्न माने बायुनि जिथुनाखि भाइरासफोर बे नाश जायोबा बिघ्निया बयनाबो खारो। ओमफ्राय बे भाइरासआ थैलांजोबोबा दुखु निबृत्ति जायो। ओमफ्राय दुखु निबृत्ति जायोबा सुख मोनथायनो हायो। बे गासैबो मुलुगनि जिबि जिउनि थाखाय बे जगखौ मावनाय जादों। बिनि उखुन्दैया बाराव थांबाय थादों। बे उखुन्दैनि गेसाव गोफोनखौ दानगारहैदों मोदोमनाया। आरो लोगोसे बे माबानि जयग'नि बिदै रसा दैयाव हाबहैगासिनो दं। दैखौबो फोथारहैनाय जाहैदों। ओमफ्राय बे उभय मोननैया जुदि गोथार जायोब्ला बे लोगोसे हमनानै लादो उखुन्दैनिफ्राय जोमै, जोमैनिफ्राय अखा, अखानिफ्रायसो दंफां लाइफां फिथाइ सामथाइ सोमजियो। बे फिथाइ सामथाइ गोथार जायोबा बेखौ जायोब्ला जोंबो माने गोथार जागोन। ओमफ्राय जोंनि फिउचार बे गथ' गथायाबो बे गोथार फिथाइखौ जानानै जन्म होयोब्ला गोथार उजिबोगोन आरोखि। होमबा जों गुदिखौ बेखौनो नुदों बे जग खामानिया बिश्व ब्रह्माण्डआव गोनां दा बर्थमान। मानो बायु नस्थ' जाथारबाय।
बायु नस्थ' जानायखायनो दिनै नानानथा रग जादों नानानथा दुखु भुगिनांदों नानानथा खस्थ' खालामनांदों लाख लाख थाखा फैसा गाराबो हामनो नागिराखै गोबां डक्टरफ्रा मानसिखौ एक्सिडेन्ट खालामदों बुथारदों बेखौ जों दा नुनो मोन्दों आरोखि बेनिखायनो जों बेखौ बे जग खामानिखौ जों सार्च खालामनानै नायबाय मोनबाय मिथिबाय बे जगआ हिन्दुनिल' खोथा नङा ख्रिस्टाननिल' खोथा नङा मुस्लिमनिल' खोथा नङा जोङो हिन्दुनि गेजेराव गोबां दंब्लाबो गासिबो धर्मआव जोङो बे जगखौ होनो हायो जग मावोबा बायु हुदन जायो बेखौ बयबो मिथिखाबाय आरो लोगोसे अन्तर हुदन जायो अन्थरा गोथार जायो बेखौ शास्त्रआव बुंनाय दङ होमबा बेखौ मावनायाव जोङो खुनु मोनसे हानजायानो धर्मनि बेलायाव बेखौ थुलुना लायालासेनो होयोबा मोजां आं बेखौसो क्लेम खालामदों आरोखि दिनै जोंनि बावहाय पुरहितफ्रा बहुद खमथार जेरैबायदि फैनांगौ बेबायदि फैनो हायाखै दा जों नुनो मोननाय मथेब्ला ओरैनो 30-25 जनसो फैनो हादों बेखिनिल' आरोखि बे बाबामोनखौ बे भक्तमोनखौ जों ओरैसो सानना लायो जे मुलुगनि जानानै मुलुगनि बार हुदन खालामग्रा मुलुगनि जल बायु हुदन खालामग्रा बे हिसाबै आं सानना लायो बे बाबामोनखौ ना बेयाव ओंखारनायाव जोंखौ रावबो जाहाथे दुखु मोना रावबो जोंखौ जाहाथे खुनु मोनसे हानजाया जोंखौ माने बे आघात लानाङा बे खामानि मावलांनाया मुलुगनि मोजांनि थाखायसो बे ब्रह्माण्ड जगतनि परिस्कारनि थाखायसो बे बाबा भक्तमोना ओंखारनाय जादों आरोखि अखल निजा पार्सनेलि गावनि बेक्तिगत सार्थनि थाखाय ओंखारनाय जायाखै मुलुग ब्रह्माण्डखौ हमथानो थाखाय मुलुग ब्रह्माण्डखौ फोथांना लाखिनो थाखाय बेबायदिनि थाखाय ओंखारनाय आरोखि बेबायदिसो बेखौ बुंला जे बुंनो थाङोबाथ' सिमाहिन दा जा आं दहाय बुंखांबाय अन्तकरन सुद्ध बयनिबो अन्तरा गोथार जागोन बार गोथार जायोबानो बारा गाज्रि जाबाय बेखौ बारे बारे आं बुंबाय थादों साफ्रोमबो मानबा बार गाज्रिखौ एसे सांग्रां जानांगौ आरोखि ओमफ्राय साफ्रोमबो मानबा जानाय लोंनाय खायद' गाज्रि जाबाय बेनि फारसे सांग्रां जानांगौ आरोखि दा हनै बे जानाय लोंनाय आदारा गाज्रि जायोबा जोंबो गाज्रि जायो इयुन बेला सन्तानाबो गाज्रि जायो होमबा जों नुनो मोन्दों दिनै बे जानाय लोंनाय खायद'खौ साफ्रोमबो मानब सारा बुहुमनि मानबा सांग्रां जानानै जे मुलिफोरखौ बाहायोब्ला मोजाङै बाहायहोनांगौ जानला मोनला बाहायनानै खायद'खौ जायोब्ला बाव जोङो माबा खैफोदनिया खाथां ओंखायनो खायद'नि सायाव जोङो सरखारखौबो बुंनांगौ जे मुलिफोरखौ मोजां बाहायनो ट्रेनिं लाहोनांगौ आरो जायफ्रा बे आबाद मावग्रा खेथि बाथि मावग्रा मैगं थाइगं मावग्रा बिसोरखौबो मोजां मावहोनांगौ जाहाथे मुलुगा थांना थायो मोनफ्रोमावबो जाहाथे जोङो आलो गोजोन सोरखिलांनो हायो मानब जाथिया आरोखि आं बेखौल' बुंनानै फोजोबनाय जाहैबाय गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन